बे मोनसे आरजनि थाखाय संग्राम खालामदों। बे आरजनि संग्रामनि मेन बिसेस अर्थआ मानि थाखाय खालामदों बेखौ नोंथाङा एसे अडियेन्सफोरनो खोन्थाबा साबसिन जागौमोन। बे संग्रामा जाहैबाय आं जाहैबाय सासे इसोरजों सायख'जानाय इसोरनि थाइजेननाय फिथाइ इजराइल बंस'नि फिसा आरो बेनिखायनो इजराइलखौ इसोरा जेरै पृथिबियाव एक नम्बर जायगायाव दोनदों बिनिफ्रायसो गुबुन जाथि दा बिनिखायनो आरो इसोरा इजराइल बंस'निफ्राय जोंखौ गावखौ मिथिनो थाखाय खाबु होबाय। जोङो इजराइल बंस'नि फिसा हिसाबै जोङो बुहुमाव आलादा थाखोनि मानसि आरो इसोरा गावनि महिमाखौ दिन्थिनो थाखाय इजराइलखौनो सायख'खादों नालाय आरो बे बिमानिनो आं फिसाखाय दिनै आंहा साननाय फैदों आंनि बिमानि हारिया इजराइल बंस'नि हारि आरो इसोरजों सायख'जानाय हारि आरो इसोरा इजराइलफोरनि थाखाय गावखौ बिसास खालामग्राफोरनि थाखाय सोरगो रायजोआव जायगा दोनदों आरो जोङो इसोरनि अननायजों खाफालाव बिखायाव नाजारिनि जिसुनि मुङै ख्रिस्टनि हांखो होजानानै बाप्तिस्मा मोननाय मानसिखाय जोंहा सोरगोआव मोनसे आसन दं। बे आसनखौ जोङो माबोरै मोनगोन? जोङो इसोरनाव नांथाबोब्लासो जोङो बे इसोरजों खाथियाव जिरायफानो जोङो सिंहासनाव जायगा मोनगोन। बेनिखायनो आंनि बिमानि हारि जेसेबां दं साफ्रोमबो आङो जेरै आसा खालामदों आङो जेरै बिसास खालामदों गासै बर' हारिया बे मोनसे थांखिखौ लानानै जेन दावगायो। बेनिखायनो आङो इउनाइटेड बर' नेशनेल फास्टिं प्रेयार प्रग्राम फर बर'लेण्ड बे सोदोबखौ आङो लानानै दावगादों। मानो होनबा जोङो हाब्रुआव गारि लानानै थानाय हारिमोन बाप्तिस्मा लानायब्लाबो जोङो बर' हादर बिनाय समाव जोंनि पास्टर फालकफ्राबो मिथियामोन मानसि सिथारनाया जे पाप। नाथाय जागायजेननायाव इसोरा बुंदों नहखौ 9 अध्यायाव बुंदों नह गासै जुनारफोरखौ नों बाहायजोबनो हागौ गोसो नाथाय मानसिनि थैखौ दाहर नङाब्ला आं फाल्था लागोन। मानो होनबा मानसि जाथिया आंनि महरजों दाजानाय। नैबे बाथ्राखौ लानानै जोङो गोसोआव गैलिया बाप्तिस्मा होजामालाय मा जानो पास्टर फालक जामालाय मा जानो। बर' हादर बिनायाव पास्टर फालकफ्राबो मानसि सिथारग्राफोरखौ आश्रय होनानै जाहोदों लोंहोदों। बे गिदिर पाप जादों। बे बाथ्राखौ लानानै इसोरा गावनि बिसासि फिसाफोरनि गेजेराव नागालेण्डनि सासे ख्रिस्टियान प्रेयार सेन्टाराव बियो दर्शनाव होबाय। बेवहाय जोंनि बर' पास्टर सानै खामानि मावो नागालेण्डनि स्पन्सर लानानै। बे पास्टर सानैनि उपस्थितियाव दर्शनाव दिन्थिदों जे बर'फ्रा हादर बिनायनि नामाव गोबां दाय गैयै मानसिफोरखौ सिथारनायनि थाखाय पाप जाबाय। ओंखायनो बर' जाथिया लेथेर फेथेर जाबाय। नाथाय बर'फ्रा गुरै जानानै आंनाव फैयोब्ला आङो बर'फोरनि गासै पापखौ निमाहा होगोन आरो बर' हादरखौबो आं होगोन। जायफ्रा दासिमबो इसोरखौ मोनाखै इसोरा जाहैबाय आसरित राजा। इसोरा आसरित राजाखाय हरसेनि बिथोरावनो इसोरा मानसिफोरनि गोसोखौ सोलायजोबनो हागौ। मानो होनबा दर्शनावबो इसोरा होखाबाय जोंनि मावथि फिसा एभेन्जेलिस्ट सिमननि सिगाङाव इसोरा सिमाङाव दिन्थिखाबाय जे बर' हादरा जाबाय। बे बर' हादरखौ जाबाय होनना खोनानानै जायफ्रा दासिमबो इसोरखौ मिथिया बिसोर बागदावदों आरो ख्रिस्टानफोरनि दारै बर' हादर जाबाय होननानै बिसोरो बुंनो रोङाब्लाबो जिसु जिसु होननाय सोदोबखौ उच्चारण खालामबाय। बेबादिनो इसोरा हरसेनि बिथोराव खामानिखौ मावबाय आरो गोबां आसरित खामानिखौ इसोरा मावबोगासिनो दं। बिहारावबो इसोरनि बिरुद गोबां दंमोन। जोंनि आसामाव बर्मायावबो इसोरनि बिरुद गोबां दंमोन। नाथाय इसोरा मा खालामदों आसरित धरननि मिथिस्लाबनो हायै बेमारफोरखौ जाहोनानै बेबादिनो दिनैसिम जायफ्रा हादर मोननांगौनि थाखाय जों इसोरनि बाथ्राखौ प्रसार खालामनायाव जायफ्रा फोथायाखै बेसोरबो इसोरनि परिकल्पनानि सिङाव
गोग्लैयोब्ला बे खामानिखौ हरसेनि गेजेरावनो इसोरा मावो आरो इसोरा गावनि रायजोखौ मोननांगौनि थाखाय बेसेबां मानसि नांगौ गावनियाव फोथायग्रा बेखौ इसोरा हिसाब खालामगोन गासै बर'फ्रा ख्रिस्ट'खौ मोनजोबाब्लाबो इसोरा मोनसे संख्याखौ लानानै बियो ख्रिस्टानफोरनि दाराय आं हादर होबाय होननानै प्रसार खालामब्लानो गुबुन मानसिफ्राबो इसोरखौ नाजावग्रा इजराइलफोरखौ बासायनानै लाबोनायाव गोबां इजराइलफ्रा ख्रिस्ट'नि बिरुद मावदों मिसरनिफ्राय दैखोबोजानायाव थेवब्लाबो इसोरा गावनि रदाय खानायखौ सिनायाखै बिसोरखौ इसोरा गोसोबादि सोरखौबा अरजों खामब्रब होनानै सिथारदों सोरखौबा जिबौजों सौथार होनानै सिथारदों सोरखौबा हा गावहोनानै फबहोदों बेबायदि बायदि रोखोम इसोरा खामानि मावदों मानो होनबा इसोरा आसुनि राजा बेनिखायनो इसोरा जायखौ गोथाङै थाजानो लुबैदों गावनि सायख'जानाय बादि बे मानसिफोरखौ लानानै इसोरा बर' हादरखौ दैदेननो खाबु होदों आरो जायफ्रा इसोरखौ मिथियाबालानो थागोन इसोरनि इस्सा इसोरा मा खालामनो खिन्थु मोनसे संख्याखौ लानानैनो इसोरा देशखौ सासन खालामनो हानाय होनबा दा ख्रिस्टानफोरनि आरजनि गेजेरजोंनो बड'लेण्डखौ मोननो हागोन दा ख्रिस्ट'नि फिसाफोरनि दारैनो इसोरा हादरखौ होगोन मानो होनबा इजराइलफ्रानो ख्रिस्ट'नि फिसाखा नालाय बिनिखायनो इसोरा गावनि फिसाफोरनि आखायावसो हादरखौ होगोन जायनि आखायाव थैनि मैला गैया जायनि आखायाव मानसि सिथारनायनि थै गैया बे गोथार गोसोनि मानसिनि आखायाव इसोरा बर' हादरखौ होगोन मानो होनबा बर'फ्रा इजराइल फिसा नालाय गावजों सायख'दों बेनिखायनो मैला आखाइनो इसोरा हादरखौ मालाबाबो होथारा जों जायखौखि सायख'आ मानो इसोरा सायख'आब्ला हादरखौ बेंनो थाखाय बे अधिकार मोननाय नङा बेनिखायनो इसोरा गावनि मननित फिसानि आखायावनो बर' हादरखौ आच्छा दा नोंथांमोना बे बर' हादरनि थाखाय गोबां बिदिनो प्रग्रामफोर खालामनानै इसोरनि गथायै आर'ज खालामो दा नोंथांमोना बेबायदि मोनसे प्रग्राम खालामनाया बेसेबां गोबाव जाखो ओमफ्राय मा समनिफ्राय बेखौ स्टार्ट खालामनो बा जागायजेननो जोङो बे प्रग्रामखौ खालामनाया आसलते बर'फोरनि थाखाय इसोरा 1987 मायथाइनि 27 जुनावनो बे दर्शनखौ होदोंमोन नाथाय बे समाव जोंनि गेजेराव जाय पास्टर सानैया दंमोन बे पास्टर सानैनि नामा सासेया बामोन गामिनि चक्रधर पास्टर डक्टर रेभारेन्ड चक्रधर बसुमतारी बे चक्रधर बसुमतारी पास्टरखौबो नागालेण्डआ स्पन्सर खालामदों आरो बिश्वजित मोसाहारि बे बिश्वजित मोसाहारिया आसाम नागालेण्ड बर्डार सिसुफानिनि मानसिमोन नाथाय बियो उनाव ख्रिस्ट'खौ नाजावनायखाय होखारजानायनि उनाव इसोरखौ नाजावबाय नालाय नागालेण्ड गभर्नमेन्टआ बेखौ स्पन्सर खालामदों ख्रिस्टानफ्रा बेखौ स्पन्सर खालामनानै अरुणाचलाव मिसनारि खालामदों बे सानै पास्टरफ्रा बे दिनाव दंमोन नाथाय बिसोरो गावसोरनि इस्सा ना इसोरा बिसोरखौ बाहायनो गोसो गैया बे इसोर मिथिगौ बिनि जेब्ला 30 बोसोर बारबाय 1987 मायथाइनि 27 जुनाव बे दर्शनखौ होदों नाथाय आंनि सिगाङाव बे खबरा फैबाय 2017 मायथाइनि 12 अक्ट'बराव 2017निफ्राय बेखौ जागायनाय जादोंमोन बेनिफ्राय जोङो 2017 मायथाइनि 12 अक्ट'बराव बिश्वजित मोसाहारिया आंनियाव हराव आलासि जानायाव बे खोथाखौ खोनानानै आङो नागालेण्डआव प्रेयार सेन्टाराव थांनानै आरोबाव कनफार्म खालामहैदों बिश्वजित मोसाहारि पास्टरखौ लानानै आरो नागालेण्डआव सासे प्रेयार सेन्टार खाथियाव सासे पास्टर दं आबेल बसुमतारी बे सानै पास्टरखौ लानानै जों हराव जेब्ला इसोरनाव आर'ज खालामबाय बाइबेल फरायनानै अब्ला बे नागालेण्ड साहाथे प्रेयार सेन्टारनि 7-6 जनसो दिखन पास्टरफोरनि गेजेराव ज' जानायनि गेजेराव सासे सिनियर मस्ट नागा पास्टरा बुंबाय बर'फोरनो आदर होनो थाखाय इसोरा दाबो थामथिम जे निसान बर'फोरनि थाखाय दोनदों बे निसाना खोख्लैजाबायमोन नाथाय दा
नै बेखौ कनफार्म मोननानै जोङो नखानायैनिफ्राय सानथाम आरोबाव बे जाहाथे प्रेयार सेन्टाराव फास्टिं थाबावो फास्टिं थानानै देवबार फुङाव 4000सो जाहाथे प्रेयार सेन्टारनि बिसासि फिसाफोरा आर'ज खालामबाय जोङो साथामबो हान्थु खरायबाय आखाइ दिखांनानै आरो 4000सो जाहाथे प्रेयार सेन्टारनि रायजोफ्रा जोंनि सायाव आखाइ दिखांनानै प्रार्थना खालामनानै बै सिनियर मस्ट पास्टरा बुंफिनबावबाय औ नोंथांमोनहा रंजा खुसिनो बर' हादरखौ होगोन नाथाय इसोर बुंनाय बादि गासै मण्डलिफोर जेसेबां फैगोन दादा भाई बिब' बिनानाव बादि लानानै बेखौ लानानै आवगायदों जोङो बिनिफ्राय फैफिननानै 25 नभेम्बर 2017 मायथाइयाव सिलवां प्रेयार सेन्टार गुवाहाटीयाव जिथु आङो प्रेयार सेन्टार फसंदों सिलवां प्रेयार सेन्टार बिनि खाथियाव आं मोनसे प्रेयार सेन्टार गायसनबावदोंमोन बेथेल प्रेयार सेन्टार बे बेथेल प्रेयार सेन्टाराव प्रथम बेखौ खुंजेनदों 25 नभेम्बर 2017 बिनि मिशनारिया माबा प्रबल बसुमतारी बिथांनि दैदेननायाव जोङो 2017नि 25 नभेम्बराव बेखौ खुंजेनदों बिनिफ्राय जों एखेराहे जोङो सप्तायाव सानथाम गाहाम फास्टिं थानानै बेबायदि खालामबोदों आरो उनाव जोङो मानसिफोरनि सुबिदा उसुबिदाखौ लानानै मासाव खनसे बे प्रग्रामखौ खालामदों दा दिनैसिमाव 80 बार जाबाय खै बोसोर जाखो बे माने 2017नि 25 नभेम्बरनिफ्राय 5 बोसोर दा नोंथांनि जितु बे मिनिस्ट्रियावहाय दा नोंथाङा 5 बोसोर जाबाय बे एक्सपिरियेन्सखौ नोंथाङा पाब्लिकनि सायाव मा बुंनो सानदों आं बुंनो साननाया बेनो जोङो इसोरनि मुङै दावगानायखाय रायजोनि गेजेराव लासै लासै इसोरनि जिउआ हाबबोगासिनो दं बारायबोगासिनो दं आरो जे जायगायाव प्रग्राम खालामदों जोङो संकस दैजिं बुरासारानिफ्राय लाना सदियासिम जों खालामबाय बुरासारा बुरादिया आरो बै साहाबो फेस्राबारि गसाइगाव टाउनाव बेबादि जों खालामनाया 80 बार जाबाय बेवहाय आंनि बिसासा बेनो जेराव जोङो बे प्रग्रामखौ खालामबाय दिनैनिसिम बे प्रग्राम खालामनाय जायगानि फिसाफोरनि अपराधफोरखौ इसोरा निमाहा आरो बेजोंनो बे गासै जायगानि फिसाफ्रा इसोरनियाव बर' हादरनि थाखाय गावनि पापखौ निमाहा गासिनो दा नोंथाङा बर' समाजनिफ्राय बर' हारिनिफ्राय मा मोनजानो लुबैयो माबायदि हास्थायखौ बर' समाजनिफ्राय मोनजानो लुबैनाया इसोरनि सायाव फोथायनायखौल' आं लुबैदों जेबो लुबैयाखै गासैबो इसोरनाव बिसास खालामदों दा जायफोर ब्रह्म धोरोमाव दं बाथौ धोरोमाव दं बिथांमोनाबो मिथिबाय मुसलपुरावबो मिथिबाय हादर दाङा हांगामा जानाय समावनो हादर बिनाय समाव बेबायदिनो बै जायफ्रा इसोरखौ मिथिया बिसोरबो तान्त्रिकफ्रा देउदिनि थिखांहोबाय बर' हादरखौ माबोरै मोनमारगोन बे देउदिनिफ्राबो बुंनो बाध्य जादों बर' हादरखौ होगोन ख्रिस्टानफोरनि दारैसो होगोन होननानै बुङो खना खना नाथाय इसोरखौ फोथायैखाय बिसोर बे खोथाफोरखौ दा सासे मानसिया जायगा जायगा बियो बुङो बे जाबाय बिश्वनाथ जिल्लानि शिबनाथ ब्रह्म बिथाङा ब्रह्म धोरोमनि मानसि दा बिथाङा स्पष्ट भाबै बुङो आंखौ शिबा बुंबाय ख्रिस्टानफोरनि दारै बर'फ्रा हादर मोनसिगोन बे खोथाखौ बियो जेराव सुबिदा मोनो बहायनो बे बाथ्रा जुदिও इसोरखौ मोनाखैब्लाबो बिथाङाबो इसोरखौ फोथायबाय सानफ्रोमबो आंजों आर'ज खालामजायो क्रुसासो एक नम्बर जिसु ख्रिस्ट'नि जि क्रुस बे क्रुसनि हांखोखौ लायोबासो जोङो जोबनाय होननानै बे शिबनाथ ब्रह्मआबो दा सिमान लायो बेजों लोगोसे
पाठशालानि साहा कख्लाबारियाव सासे गिदिर धनी बर' मानसि दं माबा हरिहर ब्रह्म बिथाङाबो डायबेटिस बेमार जाजानानै जुदिव इसोरखौ मोनाखैब्लाबो आर'ज खालामजायो सानफ्रोमबो आङो बिथांनि थाखाय आर'ज खालामदों आरो बिथाङाबो सिमान लाबाय आंबो इसोरखौ माने बिनि डायबेटिसआ लासैनो मोजां आबौ दा नोंथाङा बर' समाजखौ खावलायबाय जे फोथायनानै थानांगौ फोथायनायनि गेजेरजोंसो आर'जनि फिथाइ मोनगोन दा जोबनायाव फारियाव फैबाय दा जोबनायाव माबा मोनसे मेसेज होनो सानदों नामा नोंथाङा बर' हारिनि गेजेराव आंनि मेसेजआ बेनो दा जेरैबायदि दर्शननि जुगिदि सिमांनि जुगिदि आरो लुसिफार सैतानाबो जिहेतु एक बर'फोरनो रायथिनो बाध्य जाबाय जे ख्रिस्टानफोरनि दाराय बर'फ्रा हादर मोनसे बे बाथ्राखौ लानानै मानसिफ्रा फोथायसै आरो इसोरा गावनि प्लेनिं मथे जुदि बेबादिनो खालामनांगौब्ला इसोरा खालामगोन आंहा सम्पुर्ण बिश्वास इसोरा जोंनि खावलायनायखौ खोनासङो आबौ गोजोननाय थाबाय नोंथाङा दिनैहाय मोनफ्रोमबो बिसयखौनो बयनिबो सिगाङाव खोन्थाबाय फोरमायबाय जे आर'जनि गेजेरजोंसो फोथायनायनि गेजेरजोंसो बड'लेण्डखौ मोनगोन गोजोननाय थाबाय आबौ नोंथांनिसिम